বন্দে মাতরম তিনি 11 মান্ডাই মন্ডল তিনি মান্ডাই গুরুমনি স্টেডিয়াম ভারতীয় জনতা পার্টি ত্রিপুরা মথা এবং আইপিএফটিনি সরকার শাখা খামাनियाब्ला जों थांनाय लोकसभा 2024 लोकसभायाव जोंनि आगिर एक्स चिफ मिनिस्टार प्लास राज्यसभानि सदस्य बरं गोनां बिप्लब कुमार देब जिनो जों बीजेपी आईपीएफटी त्रिपुरा मथा हिउज भोट बाय अर्थात गोबां भोट बाय रेकर्ड भोट बाय जों भारतीय जनता पार्टी जों एमपी खरसा श्री नरेंद्र मोदीनो जों पदवा कायसा रखा तांगै गांके जों साइमानो और उन्नयन खाइना गांके जोंनि डाबल इंजिन सरकार এবং जोंनि एमपी खरं निजे दुइटा पूर्व এবং पश्चिम आसामनि जे एमपी रनो जों दिल्लीयाव मारा होनाय गां अबन बागै अ विशेष खालाय जोंनि मान्दाय 62टा बुथ जों प्रत्येकटा बुथ जोंनि बीजेपी त्रिपुरा मथा आईपीएफटी प्रत्येकटा बुथ जों लिड এবং হিউজ পরিমাণে जों जोंनि बीजेपी नि जे कैंडिडेट जोंनि बिप्लब देबजिनो जों भोट रखा अबन बागै जों भारतीय जनता पार्टीनि पक्ष থেকে এবং 11 मान्दाय मण्डलनि पक्ष থেকে जों मान्दायनि प्रत्येकटा बरक जोंनि जनसाधारण जोंनि जनजाति प्रत्येकटा भोटारनो जों हामबाय मायाफोर अब न थानसानि मारि अमारि आगामी दिन ताइ बुंना नांनाय ता फाइनाय कय मास परे बिसिनाय आरो जों थानसा खायै हमदिखेनो नायथाव खायै बीजेपी त्रिपुरा मथा এবং आईपीएफटी सरकारनि बिसिंथै जों संगठन এবং प्रत्येकटा ग्रामाव उन्नयन खायनाय तामोन बागै आं सापाबुंनो मुसुङो दिनै सारा त्रिपुरा राज्योआव हमदिखेनोङै दङ जोंनि मान्दाय मण्डलाव जों जोंनि बिप्लब देबजिनो हामबाय मारो এবং जों बनो पदबार जोंनि नरेंद्र मोदीनो जों रोखा जोंनि एमपी हिसाबै जों बिप्लब देबजि दिल्लीयाव थाङै सारा त्रिपुरा राज्योनि विशेष खालाय पश्चिम जे लोकसभानि आसन आ जागोन बागै बसाम थांनाय सुदाबैया सारा त्रिपुरा राज्योनि बागै এবং विशेष खालाय जों नरनि मेडियान बिसिति कबंनाय जे जोंनि जनजातिनि बागै ताइबो काम खायनांथों फाइनाय बिसि इलेक्शन अबखा बबहाय मा दं इलेक्शन नरक मुखना जों लोकसभा इलेक्शन जोंनि मथा जेटा जोंनि एलायन्स पार्टी आईपीएफ जोंनि एलायन्स पार्टी जों जतन जोंनि नरेंद्र मोदी जिनि এবং अमित शाह जिनि नेतृत्व जेपी नड्डा जिनि नेतृत्व এবং मथानि चेयरमैन जोंनि बुवाग्रा प्रदीप किशोरनि नेतृत्व जों नायथाव खाय सारा त्रिपुरा राज्योनि त्रिपुरा सरक थानसाङै जों भोट रखा अब प्रमाण जे जों त्रिपुरा सरक नरेंद्र मोदी लगे दङ এবং बिसि इलेक्शनावबो जों हमथिखेना नायथाव खायनाय जोंनि बुवाग्रा এবং जोंनि चिफ मिनिस्टार प्रफेसर डॉक्टर मानिक साहा এবং बर्तमान जोंनि राज्य सभापति बरम गोनां राजीव भट्टाचार्यनि बंनि नेतृत्व बुवाग्रा नेतृत्व जों अ मान्दायावबो जोंनि एमएलए दङ मथानि बबाय आखबाय जों पक्ष खालायै नायथावखौ जोंनि बिसिबो जों नाय अबश्य एलाकानि प्रत्येकटा बरंनो जों अबन हामबाय।